बुहुमनिफ्राय जेब्ला मानसिया थैनानै थाङो मानसिनि थाखाय बे मोननै जायगाया नेनानै दंखायो सोरगो नङाब्ला नरक गेजेराव जेबो जायगा गैया गेजेराव जेबो जायगा गैया जोंहा गोबां मानसिफोरा सानो गेजेरावबो माबा मोनसे दंदां होननानै नङा गेजेराव गैया सोरगो जागोन नङाब्ला नरक जागोन सोरगोआव थांगोन नङाब्ला नरकआव थांगोन बुहुमखौ बारखांनायनि उनाव बे मोदोमा थैखांनायनि उनाव इसोरा होनाय जि अरायनि थाखाय गोथां थाग्रा आत्मा बे आत्माया जोंहा बे मोननै जायगायाव सहैगोन बेखौ बाइबेला जोंनो रोखायै जोंनो खोन्थादों जोंनो बुंदों बेनिखायनो दा सानदोंमोनब्ला सोरगोनि बाथ्रा नोंथाङा सिरियास लायाखैमोनब्ला नरकनि बाथ्रा नोंथाङा सिरियास लायाखैमोनब्ला बुंदों नों धोनि जानो हागौ नों थैगोन गोरिब जानो हागौ नोंबो थैगोन बेनिखायनो थैनायनि उनाव बे आत्माया बहा थांगोन बेनिख्रुइ साननो गोनांसिन बाथ्रा संसाराव दसे सम थांना थानायाव बेनिख्रुइ साननो गोनांसिन बाथ्रा मानसिहा जेबो गैया संसारावथ' गुसुंसो आरो दा बाइबेला बेखौनो बुंदों जों बयबो थैगोन आरो जों नुनो मोनदों बुहुमाव दिनै गावखौ गोथाङै लाखिबाय थानो हानाय दिनैसिम जों रावबो मानसिनि बाथ्रा मोनथिया